जों मिथिगौ अदालगुरि समष्टिया बे मोनसे जोंनि नोजोराव बिसेस समष्टि आरो बे समष्टियावनो जों नुनो थाङो जारिमिनखौ नायोब्ला बयनिख्रुइ सिगांसिन जोंहा रबि कछारी बिथाङा MLA जादों बेयाव बिदिनो दिबेटसन बरबरा फैदों बिदिनो बाहादुर बसुमतारी फैदों बिदिनो बिनय कुंवर बसुमतारी फैदों दा बेबायदि फारि फारि जों नुबोदों जोंनि गेदेमाफोरा जाय बर' फिसाफोरखौ जों गेदेमा होनो बिथांमोना बे समष्टिनि MLA जानानै जोंखौ दैदेनबोदों आरो बे दैदेनबोनायनि गेजेराव जों गिबियावनो 1991आव जाय जोंहा जमन सिं ब्रह्म बिथाङा MLA जाबाय हेला जोंनि रायजो राजाया सरकारखौ नारसिननानै जों फार्स्ट मन्थ्रिबो मोननो हादों आरो बेबायदिनो जोंहा थांनाय दिनफोराव BPFनि MLA रिहन दैमारि बिथाङाबो मन्थ्रिनि बिबान मोननानै बे जोंनि हालामखौ नायबोदों बा जौगानाय खामानिखौ बिथाङाबो मावदों नाथाय दिनै खोथाया जाहैबाय मा जों एसेबां गोलाव बोसोर जि मोजां MLA मोननायफोरनि गेजेरजों अदालगुरि ओनसोला जेसेबांखिनि जोंहा डेभेलपमेन्ट जानांगौमोन नैबे बिथिंखौ जों एसे खम नुहुरदों जोंनि बे अदालगुरि जों साब डिभिजनखौ नायोब्ला 1983नि 2 अक्ट'बरावनो बे साब डिभिजन जादों आरो बिनिफ्राय 2003आव बे जिल्लायाव फैदों दा अदालगुरिया दिनै जिल्लानि हेडक्वार्टार बेयाव डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि जायफोर जोंनो नांगौ अफिसफोर दंजोबो नाथाय होमब्लाबो जों नुदों जोंहा जेन आरोबाव जेसेबां नायनो गोनां मोननो गोनां जों बेखौ मोनाखै जेरैबायदि जोंनि खाथियाव नांजाबनाय मोनसे जों जिल्ला अदालगुरि जिल्लाजों लोगोसे तामुलपुर जिल्लाखौ जों नुयो तामुलपुर जिल्लाखौ जों नुनो मोनदों खम समनि गेजेराव बिथांमोना साब डिभिजन जाबाय बिनि उनाव जिल्ला जाबाय जिल्ला जानानै बिथांमोना जिल्ला जानाय लोगो लोगोनो बिथांमोना मेडिकेल कलेज मोनबाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि अफिसफोरखौ मोनबाय आरो हान्था मेलानि थाखाय बिथांमोना दोंसे नङा दोंनै नङा दोंब्रै असममाला लामा बिथांमोना मोनदों जाय असममाला लामाजों बिथांमोना हान्थिनाय राहाफ्रा मोजां जाबाय नाथाय जों जुदि जोंनि सिमासे थानाय तामुलपुर जिल्ला आरो अदालगुरि जिल्लाखौ रुजुनानै नायोब्ला मा नुनो मोनो जों आसाम मालायनि न'आव अदालगुरि समाजाव जों आसाम मालायनि लामाबो नुनो मोना जोंहा मेडिकेल कलेज गैया जोंहा फरायसालिनि जायफोर फसंथान थानांगौमोन बेबायदि गैया दा फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि खोथा बुंनो थाङोब्ला मोनसे खोथा बेयाव गोख्रोङै सोनारो अदालगुरि समष्टियाव जाय जोंहा B.Ed कलेज थानांगौमोन बे B.Ed कलेजबो गैबावा आनखि अदालगुरि समष्टियाव जोंहा कलेजबो गैयामोन जाय अदालगुरि कलेज बिमुं जों मोनदों बे कलेजाबो माजबाद समष्टियाव गोलैयोमोन दा जेनेबा डिलिमिटेसन जानायनि उनाव बे जोंनि अदालगुरियाव फैबाय दा बेखायनो आं रायजो राजा भटारखौ हांख्रायनो लुबैदों जोंनि बे ग्रेटार अदालगुरि समष्टिखौ जौगाहोनो थाखाय मानोना अदालगुरि जौगानाय खोथा बुंब्ला जों नुनो मोनो अदालगुरियाव ओरैबायदि हारियारि बायदि जाथिनि धोरोमनि सिबिनायनि ओरैबायदि गौथुम दोङो सुबुं गौथुम दोङो आरो बे सुबुं गौथुमखौ नायब्ला जों नुनो मोनो जे बे मोनसे भारतबर्षनि उन्दै बाहागो बायदि जों नुनो मोनो सारा भारतबर्षआव जेरैबायदि बायदिसिना रावारि धोरोमारि सुबुं अनजिमा थायो सुबुंनि मानसि थायो तद्रुप अदालगुरियाव बेबायदि जों दङ बेखायनो जों रुजुआरिबो बुंनो हायो बे मोनसे जेनेबा भारतबर्षनि फिसा मोनसे हालाम फिसा मोनसे बाहागो दा बेखौ जौगानांगौबा जों सासे मोजां बिसायख'थि सायख'नांगोन जाय बिजाथिया जोंनि अदालगुरिनि गासै जेरैबो जौगानाय खामानि मावगोन जेरै जों नुनो मोनदों दिनै गाबोन जोंनि बड'लेण्डनि हेडक्वार्टार बायदियावनो क'क्राझाराव मोननै इउनिभारसिटि दङ मोनसेया जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि गुबुन मोनसेया जाबाय
क'क्राझार इउनिभारसिटिया सिगां कलेजमोन दा इउनिभारसिटि जाबाय। दा अब्ला जों अदालगुरियाव बेबायदि फसंथान मोननो थाखाय अदालगुरि कलेजखौ जों इउनिभारसिटि खालामनो थाखाय अदालगुरियाव जों मेडिकेल कलेज मोननो थाखाय अदालगुरियाव जों बायदिसिना नार्सिं कलेज बायदिसिना मोननो थाखाय आरो अदालगुरिनि जाय हान्थिनाय लामानि जौगानो थाखाय जाय बुंदों जोंनि खाथिनि जिल्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टआ जेरैबायदि मोनब्रै बिथांमोना असममाला लामा मोनदों। दोंसेया बरमानिफ्राय तामुलपुरसिम, गुबुन मोनसेया कुमरिकाटानिफ्राय जालासिम, आरो मोनसेया गान्धीबारिनिफ्राय नाग्रिजुलिसिम आरो मोनसे। दा बेबायदि जोंहा आसामालानि लामा बहा दङ जाय रौतानिफ्राय मिसामारियाव बनायबाय थानाय नुदों बेबो जोंनि अदालगुरि समस्तियाव गोलैलिया। आरो गुबुन मोनसे सिपाझारनिफ्राय जाय बेंबारियाव नांफैदों, बेंबारि आरो ससे 2-3 किल'मिटार बे आसामाला अदालगुरि कनस्टिटिउन्सियाव गोलैदों। दा आसामालानि लामाफोरबो गैया, दै जगारनि खोथाफोरबो गैया, फरायसालिनि फसंथानफोरनि खोथायाबो बिदिनो जाहैबाय। बेखायनो आं गुरैयै खावलायदों नैबे गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जोंनो ओरैबायदि सासे डायनामिक लिडार नांगौ, दैदेनगिरि नांगौ, पलिटिसियान नांगौ जायनोखि बेफोरखौ मावनो हागोन। दा बिनि नोजोराव जों नुनो थांदों दिपेन बर' जाय UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा बिजाथि महरै गसंदों। जोंनि थाखाय बिथाङा साबद्राय सासे केन्डिडेट बिजाथि होनना बेखायनो बुंनांगोन। बिथांनि जिउआव गोलाव सम फरायसा आफादाव थानानै बिथाङा फरायसा आफादखौल' नायाखै, फरायसा आफादाव थानानै फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गांनाय उखैनाय बर'नि लाइमोनफोरनि फरायसाफोरनि खोथाफोरखौल' सानाखै, लोगोसे लोगो बिथाङा बर' फरायसा आफादनि मासिनिफ्रायनो असमिया फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद, भजपुरि फरायसा आफाद गासै जेसेबांखिनि जनगोष्ठियाव दङ बे फरायसा आफादफोरजों लोगो जानानै जोंनि खौसेनि खामानिफोरखौ मावदों। दा बे बिथिङाव जाय बिजाथिया सिगांनिफ्रायनो बायदि हारिजों हारिसाफोरजों बायदि धोरोमारि संगठनफोरजों सोमोन्दो दङ, मोजां सोमोन्दो दङ, बा बिथांमोननि नोजोरफोरखौ बिथाङा बिजिरनानै नायनो मोननो हादों। बेबायदि सासे बिजाथि दिपेन बर' सासे जाखांफुनाय जों पलिटिसियान होनना बेखायनो बुंनांगोन। मानोना बिथाङा फरायसा आफादावसो गोख्रों मोनसे बिफाव दंमोन। बिथाङा बारा गोबाव जायाखै बावैसो राजखान्थि हान्जा UPPLआव जयेन जानानै अदालगुरि समस्तिनि बिजाथि महरै गसंदों। दा बेखायनो बे दिपेन बर'खौ जों देरहासार होनानै अदालगुरिनि जाय मोनसे जोंहा नाम दङ बेयाव मुंनां MLA फोर जेरैबायदि आं बुंदों बै दिननिफ्रायनो बियो रबि कसारियानो जा, बियो दिपेन भब्रायानो जा, बियो बाहादुर बसुमतारियानो जा, बे बिनय कुंवर बसुमतारियानो जा, बेबायदि मोजां बिजाथिफोरा मोजां जोंनि हाथियार जोंनि जाय गेदेमा बिथांमोना MLA जानानै बेखौ सामलायदों। आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन दिनै समा जि मोनसे गतिखिल सिगांजों खारबाय थायो, दावगाबाय थायो, जाय बे खामानिखौ मावनो थाखाय दिपेन बर' बायदि सासे बिजाथिया बिथांनि गोख्रों गोसोजों, गोख्रों बोलोजों, गोख्रों साननायजों, साननाय हनायजों बिथाङा दैदेननो हागोन। बर' हारिखौल' नङा, दुलाराय अदालगुरि समस्तियाव जायफोर हारि हारिसा धोरोम सिबियारि बायदि रावारिफोर दङ बेफोरनि गेजेराव बिथाङा थांनानै बे गासै जौगानाय बिथिंखौ दिपेन बर'आल'सो मावनो हागोन बेबायदि जोंहा मोनसे नोजोर दङ। बेखायनो बुंदों आं बे खनले खोथा बेखायनो बुंनो नागिरदों जे बिथाङा गोलाव बोसोर जाय 25 बोसोर एबसुनि खामानि मावबाय। बे एबसुनि खामानि मावनायाव बिथांनि जेबो जों गेना गोरोन्थि नुनो मोनाखै। जेरैबायदि दैदेननांगौ बेबायदि दैदेनबोदों। इभेन उनथाराव जों बुंनांगोन नै बे बोसोर बे मायथाइनिनो 19 जानुवारियाव जोंहा जाय सान्थाल आरो बर'नि गेजेराव मोनसे दाङाबाजि जाबाय कारिगावआव। बे दाङाबाजियाव बिथाङा बै समाव एबसुनि प्रेसिडेन्ट थानानै गोख्रै थांनानै ओरैबायदि खामानि मावहैबाय, सावथाल नोंथांमोननि धुनुखाराबो सोलिनो मोना, बर' आइ आफाफोर नोंथांमोननियाबो सेखा रुवा सोलिनो मोना। मानोना
सावथालनिबो न' खालामदों, बर'निबो न' खालामदों, सावथालाबो थैबाय, बर'आबो थैबाय। बेबायदि जोंनि बिटिसि हालामाव गावजों गाव जोङो एनानि जालायबा, गावजों गाव बुथारलायबा जोंनि खौसेया बहा जागोन, जोंनि जौगानाया बहा जागोन? दा बेबायदि खामानिखौ जों नजिर नुनो मोनो दिपेन बर'नि गेजेरजों। बेखायनो दिपेन बर' बिथांखौ जों बयबो नै फैबाय थानाय 9 एप्रिलाव बिथांनो UPPLनि बिजाथि ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै बिथांखौ जों देरहासार खालामगोन, जय खालामगोन। आरो देरहानाय लोगो लोगो बिथाङा बे जोंनि गासै दुलाराय हारिनि जाय उदालगुरि समस्तियाव दङ बिथांमोननि खामानिखौ मावगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ। गोजोन्थों।